हानजानि मानगोनां बिजाथि जौस्रां ब्रह्म बिथांनि गाहाय जा मावफुलि बेखौ जोंनि सालबारि जिल्ला आरो मोनथाम ब्लकनि दैदेनगिरिफोर प्राइमारिनि दैदेनगिरिफोर आरो ओनसोलनि रायजो राजा बिब' बिनानाव बिदा फंबायफोरनि हेफाजाबनि गेजेरजों गाजा गोमजायै जोङो गाहाय मावखुलि बेखेवबाय आरो जोङो बे बाराव बिसास आरो मोनसे फोथायनाय मानास ओनसोलनि गासै रायजो राजाफोरा गासै जनगोष्ठीनि रायजो राजाफोरा एबार इउपिपिएल राजनैतिक हान्जानि बिजाथि जौस्रां ब्रह्म बिथांखौनो गोगोम भटजों देरहासार होनायखौ जों फोथायदों। मानो होनबा बे ओनसोलनि गासै रायजो राजाफोरा सान्थि आरो निरापत्ताखौ बयबो लुबैयो। थांनाय दिनाव जा प्रमद बर' सारनि दैदेननायनि सरकारनि गेजेरजों गोलाव सम जा बिटिआर ओनसोलाव जा दावराव दावसिमोन बे दावराव दावसिया जोबस्रांनानै सान्थि आरो निरापत्ताजों गाजा गोमजायै जिमान रायजो राजाफोरनि हाबाफारिफोर दङ, फुजा फाथालफोर दङ, खोब सान्थि भाबै खौसेथियै गासै रायजो राजाफोरनि हेफाजाबनि गेजेरजों गाजा गोमजायै फालिलांनो हादोंमोन। आरो जोंनिया शिक्षा बिथिङावबो जिथु आसामनि मादाव जोबथा नम्बराव दंमोन जोंनि बे जिल्लाफोरा, खिन्थु बे जिल्लाफोरनि गेजेराव जोंनिया आसाम नाङि चिरां जिल्लायानो 1 नम्बराव दङमोन प्रमद बर' सारनि दैदेननायनि गेजेरजों। आरो कलेजफोरनि जिथु रिजाल्ट जोबोद गोजोनथाव रिजाल्ट मोननो हादोंमोन। जोङो दायो जिथु रायजो राजाफोरजों इलेक्सननि केम्पेइननि गेजेरजों जि मोगा मोगि जोङो सावरायनायनि गेजेरजों जाथु मोनदांदों बे बाराव खिन्थु गासै रायजो राजाफोरानो इउपिपिएल हान्जानो ट्रेक्टरनि सावगारियाव माने गोगोम भट होगोन बेखौ जों फोथायनाय दङ आरोखि। बे नैबे समाव सार मैयासो जे बिपिएफआबो स्टेरिं कमिटिखौ बेखेवबाय। बिथांमोननि जिथु दाबि बिथांमोना एसे कन्ट्रेभार्सि रं दङ आरोखि। थांनाय मादाव बिथांमोना हारसिङैनो कन्टेस्ट खालामदोंमोन नालाय बिथांमोना मुसलमान ओनसोलफोराव बुंदोंमोन आरोखि जोङो बिपिएफ हान्जाया हारसिङै बिटिसि काउन्सिलाव गभर्नमेन्ट दागोन बिदि होनना बुंदोंमोन। खिन्थु बिथांमोना बे भाषणनि गेजेरजों बे रावनि गेजेरजों मुसलमान ओनसोलनि रायजो राजाफोरनि जथेस्थ' समर्थन मोनदोंमोन। खिन्थु समर्थन आदायखांनायनि उनाव 28टा सिट देरहाखांनायनि उनावबो बिथांमोना जे हारसिङै दानाय जिथु रावमोन बे रावखौ थगायनानै बिथांमोना बिजेपिजों एनडिएआव गभर्नमेन्ट दानायलाय दिनैनि थारिखआव मुसलमान ओनसोलाव मुसलमानफोरा खोब रागा जोंदों बिपिएफनि प्रति। बिथांमोना खुनु फद्दे बे बाराव बिपिएफनि बिजाथि बा बिपिएफ हान्जानो गांसेबो भट होआ होननायखौ जों मिथिगौ आरोखि। आरो बिथांमोननि भटखौनो जिहेथु दिनै इउपिपिएल हान्जाया एनडिएनिफ्राय ओंखारनानै हारसिङैनो बिजाथि गेलेदों, कन्टेस्ट खालामदों, बिथांमोना जोंनो रादाय होदों नोंथांमोना थारैनो जुदि बिजेपिआव मासाब जायाबा जों बुंदों जों मासाब जानाय खोथा गैया। उदाहरन स्वरुपै तामुलपुराव बे आसाम एसेम्ब्लिनि जिथु स्पिकार मानगोनां बिस्वजित दैमारि बिथाङा तामुलपुर समस्तियाव गेलेदों। थिग बेयावनो जोंनि इउपिपिएल राजनैतिक हान्जानि गाहाय आफादगिरि जोंहा प्रमद बर' सारा फर्मार CM प्रमद बर' सारा बेयाव कन्टेस्ट खालामदों। बे मोनसे उदाहरन। दा बे बाथ्राखौ मुसलमान समाजा फोथायदों आरोखि थारैनो बिजेपिजों बुजाफोरा गैला होननानै। बै लेखानो जिहेथु मुसलमान रायजो राजाफोरा बिजेपि बिरोधी भटखौ खालामो नालाय बे बाराव जों हारसिं गेलेनायलाय जोंनि बिजाथि जौस्रां ब्रह्मनो इउपिपिएल हान्जायाव ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहागोनखौ जों फोथायदों आरोखि। थेंक इउ।